खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजीव बसुमतारी आरो बे समाव बिटिसि काउन्सिल बिसायख'थिया जेसेबां खाथि सफैदों एसेबांनो बिटिआर राजखान्थिनि बारहावाया गुदुं बारगासिनो दं। बेजों लोगोसे मोनसे दोलोआ गुबुन दोलोखौ सोंखारिलायनाय बाथ्रा दान्थेलायनायफ्राबो गोबां बांबोगासिनो दं। थिग बेबायदिनो आरोबाव कास्टम बसुमतारी बिथाङा बिपिएफनि सासे गोख्रों दैदेनगिरि कास्टम बसुमतारी बिथाङा आथिखालनि बिटिआरनि मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्म बिथांनि सायाव गोबां मानि अजद दैखांदों आरो बिथाङा फोरमायनाय बायदिब्ला राकेश ब्रह्म बिथांखौ कास्टम बसुमतारी बिथाङा फोरमायनाय बायदिब्ला राकेश ब्रह्म बिथाङा बिपिएफ दोलोखौ थोर थोर गिदों। फैबाय थानाय बिसायख'थिनि थाखाय आरो ओनसोलाव जेबो खामानि मावफुंनो हायैनि थाखाय रायजो राजाखौ जेबो रेसपन्स होनो हायैनि थाखाय बे समाव बिपिएफ दोलोफोरखौ फैबाय थानाय बिसायख'थियाव जा 2025 मायथाइनि सेप्तेम्बर खालाराव एबा फैबाय थानाय समाव जा बिटिसि काउन्सिल बिसायख'थि जानो थांगासिनो दं। बे बिटिसि बिसायख'थिनि थाखाय बिपिएफ दोलोखौ राकेश ब्रह्म बिथां बिटिआरनि राकेश ब्रह्म बिटिआरनि मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्म बिथाङा बिपिएफ दोलोखौ आथिखालाव थोर थोर मावग्रा जादों होननानै अजद खालामदों कास्टम बसुमतारी बिथाङा। 2025 मायथाइयाव बिटिसिनि जि बिसायख'थि जानो थांगासिनो दं बाव जोंनि बिपिएफआ मुसलपुर समस्तियाव जों देरहासारगोन बे रोखा। मानोना थांनाय एमपि इलेक्सनावबो जोङो मुसलपुर समस्तियाव मुसलपुर समस्तिनि इएम राकेश ब्रह्म बिथांखौ थांनाय बार एमपि इलेक्सनावबो जों बिथांखौ फेजेनखादों। ओंखायनो दिनै मुसलपुर समस्तिनि सिङाव थानाय राकेश ब्रह्म बिथाङा थोर थोर गिनानै मुसलपुर समस्तिनि सिङाव थानाय गामिनि रायजो राजा बिथांमोनजों मिटिं खालामनो हायाखै। जेराव नोंथांमोना मिथिगौ थांनाय गोलाव समनिफ्रायनो बिटिआरनि मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्म आरो बिथिं गुबुन फारसेथिं कास्टम बसुमतारी आरो बिक्रम दैमारी प्रहलाद ब्रह्म बिथांमोननि गेजेराव राजखान्थि बिथिंखौ लानानै दान्थे बिदान्थेया गोबां सोलिबोगासिनो दं आरो थिग बेबायदिनो आरोबाव राकेश ब्रह्म बिथांखौ कास्टम बसुमतारी बिथाङा बाथ्रानि गेजेरजों गाग्लोबनायखौ नुनो मोननाय जादों आरो बिथाङा फोरमायदों राकेश ब्रह्म बिथाङा बिटिआरनि जा सासे गोख्रों आथिखालनि रुलिं गभर्नमेन्टनि सासे मावफुं सोद्रोमा गोख्रों राकेश ब्रह्म बिथांनि सायाव अजद दैखांदों दि कास्टम बसुमतारी बिथाङा फोरमायनाय बायदिब्ला आथिखालनि जा बिटिआरनि मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्म बिथाङा बिपिएफ दोलोखौ थोर थोर मावगासिनो दं होननानै एबा रायजो राजाखौ जेबो रेसपन्स होनो हायैनि थाखाय रायजो राजानि खामानिखौ जेबो मावफुंनो हायैनि थाखाय राकेश ब्रह्म बिथाङा थोर थोर मावग्रा जादों होननानै एबा गिनानै गोबां थोर थोर मावदों होननानै अजद दिखांदों कास्टम बसुमतारी बिथाङा। दानिया फैदो बिदिब्ला राकेश ब्रह्म रुलिं गभर्नमेन्टनि जा मावफुं सोद्रोमा बिटिआरनि मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्म बिथांनि सायाव कास्टम बसुमतारी बिथाङा बाथ्रानि गेजेरजों माबायदि गाग्लोबदों बिथांनिफ्राय जों आबुङै मिथिनो लानि। खुलुमबाय। दिनै जोङो मुसलपुर समस्तिनि सिङाव थानाय गुबुन गुबुन प्राइमारिनि जोंनि इउथ बिपिएफनि मावथि आरो बिएसइउनि मावथि आरो पेरेन्ट बडिनि प्राइमारिनि मावथि बिथांमोनखौ लानानै मुसलपुर समस्तिनि सिङाव थानाय गासै प्राइमारिनि दैदेनगिरि बिथांमोनजों जों सावरायदों आरो मुसलपुर समस्तिनि सिङाव थानाय रायजो राजा बिथांमोनजों सावरायदों। मुसलपुर समस्तिनि रायजो राजा बिथांमोनहा जोंनो खावलायदों आरो जोंनि मावथि बिथांमोनहा जोंनो फोरमायदों एबार 2025 मायथाइयाव बिटिसिनि जि बिसायख'थि जानो थांगासिनो दं बाव जोंनि बिपिएफआ मुसलपुर समस्तियाव जों देरहासारगोन बे रोखा। मानोना थांनाय एमपि इलेक्सनावबो जोङो मुसलपुर समस्तियाव मुसलपुर समस्तिनि इएम राकेश ब्रह्म बिथांखौ थांनाय बार एमपि इलेक्सनावबो जों बिथांखौ फेजेनखादों। ओंखायनो दिनै मुसलपुर समस्तिनि सिङाव थानाय राकेश ब्रह्म बिथाङा थोर थोर गिनानै मुसलपुर समस्तिनि सिङाव थानाय गामिनि रायजो राजा बिथांमोनजों मिटिं खालामनो हायाखै आरो बिटिआर सुक्तिनि गेजेरजों बरमायाव सेन्ट्रेल इउनिभारसिटि जानांगौ होननाया बेखौ जोंबो लुबैदोंमोन। नाथाय राकेश ब्रह्म बिथांमोनहा दाबथाम दाब्रै जायगा नायनानै दिनैसिमबो 5 बोसोर जानोसै बिथांमोना लुफुंनो हायाखै आरो अजय कुमार बारला सार बुंनाय मथे बिटिआर सुक्तिनि गेजेरजों जि फैनाय माखासे एडुकेसन इन्स्टिटिउसन जेरै बरमायाव जानो गोनांमोन बेबो जानाय नंला। दा ओंखायनो दिनै रायजो राजा बिथांमोनहा राकेश ब्रह्म आरो इउपिपिएलनि सायाव बिराद रागा जोंनानै दङ। जों रायजो राजा बिथांमोनजों सावरायनानै मिथिदों